आं दिनै स्निजि मासबाद विधानसभा समष्टिनि आंखौ इउपिपिएल हान्जानिफ्राय दिनै बिजाथि महरै आंखौ जि बिजाथिनि घोषणा होनानै दिनै बिजाथि महरै दिनै आंखौ नैबे गेदेरथार जि जोङो दिनै मन'नयन पत्र दाखिल खालामनाय बे हाबाफारियाव जोङो बाहागो लानानै आंखौ बा जों गबिन्द बसुमतारी आरो आंखौ जिखिनि सुजुग सुबिदा होबाय बिनि थाखाय आं इउपिपिएल हान्जानि गासै गोजौ थाखोनि दैदेनगिरि मानाव गेदेर प्रमद बर' सारजों लोगोसे डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आरो आथिखालाव बिथाङा नैबे 69 नं अदालगुरि समष्टिनिफ्राय बिजाथि महरै फिन गसंबावबाय बिथांजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय आरम्भ खालामनानै सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि आरो जोंनि जिल्लानि इउपिपिएल हान्जानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै ब्लकनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि नैबे जों दिनै इउपिपिएल हान्जाया दिनै जुजिनानै फैदों बे ओनसोलनि गांनाय उखैनाय जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय आरो बेयाव थानाय बर'फोरजों थानाय गासै हारि माहारिखौ खौसे खालामनानै जोङो बे ओनसोलाव जौगानायनि जि सिमां नुनि इउपिपिएल हान्जाया बेवहाय जेसेबां जोंनि दलनि गासै प्राइमारि कमिटिनिफ्राय लानानै गासै इउथ्स वमेन्स पेरेन्टस गासै दैदेनगिरि गासैसिमबो आं साबायखर बावदों आरो आं दिनै जोबोद माने खुसि मोनदों गबिन्द सारजों लोगोसे नैबे अदालगुरि डिस्ट्रिक्टनि अदालगुरि साब डिभिजननि मोननै समष्टियाव अदालगुरिनिफ्राय गबिन्द बिथांखौ आरो मासबानिफ्राय आंखौ बिजाथि महरै सायख'नायखौ आङो माने एक्चुअलि सारप्राइज जानायजों लोगोसे गोजोननाय मोनदों आरो बिनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों लोगोसे गासै रायजो राजाखौ आं साबायखर बावदों बिनि आन्दोआव जोङो दिनै जोंनि रायजो राजानि जे हास्थायनाय जे मिजिं सिमां आंखौ लानानै बे निस्सय बियो हाबसोखोमानानै दङ आरो बेखौ आङो जेब्लायबो मोगथाङाव जाफुंहोनो नाजागोन जोङो बे बयबो मिथिगौ जोङो थांनाय 2020नि जि 27 जानुवारियावहाय जोङो जि बिटिआर एकर्ड खालामबाय बेवहाय जोङो जिखिनि दफाफोर मोननो हादों बेखौ जों जाफुंहोनांगोन आरो बे जि बड' पिस एकर्ड बेयो दिनै बर' माहारिनि थाखायल' जानानै थायाखै बेयाव गासै गुबुन माहारिफोरखौबो लाफानानै बे ओनसोलखौ जौगाखांनायनि बेवहाय सिमां रनसायनाय जादों मिजिं आरो सिमां रनसायनाय जादों बेखौ जाफुंहोनायनि खोथा दङ आरो बे हिसाबैनो दिनै बर'फोरजों लोगोसे बिभिन्न दल संगठन बे हान्जायाव दङ आरो दिनै अदालगुरियावहाय बिजेपि हान्जानिफ्राय बिथांमोना साथाम बिथांमोना बिजाथि देरहाहोनानै लांनायनि थाखाय बिथांमोना जुजिदोंमोन बिथांमोना सिट बिथांमोना लादों नाथाय बेखौ जों इउपिपिएल हान्जानिफ्राय सहायनो हायाखै आंबो सासे गोलाव जुजारु हिसाबै सहायनो हायाखै दिनै जुदि बे जिल्लानिफ्राय साथाम बिथांमोनानो जुदि लाजोबोबा दिनै फैबाय थानाय समावहाय जोंनि इउपिपिएल हान्जानि जि थांखि सिमां आरो बेयाव थानाय हारि माहारि इउपिपिएल हान्जायाव थानानै जि सिमां नुदों बियो बोरै जागोन बे ओनसोलनि बर'फोरजों लोगोसे बिभिन्न जोंनि गुबुन माहारिनि जोंनि इउपिपिएलनि मावथि बिथांमोना गोजौ लेभेलाव दाबि खालामबाय आरो बे हिसाबै जों दिनै फ्रेन्डलि गेलेबाय आरो बेयाव सावगारिया रोखा दिनै जितु किसान बिथाङा मालाबाबो देरहानो हाया बिजेपिया दिनै थांनाय समफोरावहाय जिखिनि भट मोनदों दिनै बै भटार्सफोराबो दिनै जोंनो नैबे खिन्थु बिधानसभानि बिसायख'थियाव बिथांमोनाबो जोंनो भट होगोन बे हिसाबै रतेन्द्र दैमारी बिथांखौ बलिका पकरा बे नंखाय बाथ्रा राजनितिकआव मालाबाबो बलिका पाक्रा जाया आरो मालाबाबो जे फ्रेन्डशिप बियो जाया बियो माने जास्ट माने पलिटिकल क्रिटिसाइज बा कमेन्ट बियो आं बेखौ सानदों बेवहाय जुजिनानै लानायनिसो खोथा खारन जों दिनै साननानै नाय थांनाय जि दिल्लीनि जि बिधानसभानि बिसायख'थि बेवहाय जुदिअ सेन्ट्रेलावहाय बिजेपि सरकार दङमोन नाथाय केजरीवाल बिथांखौ आम आदमि पार्टी बिथांमोनखौ फेजेननो हायाखैमोन दा आथिखालावथ' जों काउन्सिलाव सरकारानो फैबाय जोंहा दा बिथांमोना हिसाब खालामनानै नायथों फैबाय थानाय समफोरावहाय जोङो बलिका पाक्रा जायो ना जोङो देरहानानै जों दिसपुराव थांनो हायो बेखौ निस्सय बिथांमोना नुगोन खारन जितु किसानखौ दिनै मासबाद समष्टिनि बिजाथि महरै बिभिन्न दल संगठना लुबैयाखै बेयाव माइनरिटि बिथांमोना लुबैयाखै जितु किसान फैजानायखौ आरो जोंनि बिजेपिनि बर' दिनै भटार्स आरो बर' रायजो राजा आरो नैबे इउपिपिएलनि गासै दल संगठननि गुबुन माहारि बिथांमोना लुबैयाखै आरो जोङो दिनै जिखिनि प्राइमारि कमिटिनि जोङो कर्मकर्ता दङ ब्लक कमिटिनि कर्मकर्ता दङ जोङो हिसाब खालामनानै नायदों दिनैनि तारिखाव जोङो 40नि एबभ जोंहा थांनाय काउन्सिलनि भटार्सआनो दंखायो आरो नैबे समावहाय जोंहा गुबुन हान्जा
हानजानिफ्राय जोंहा फैबावगोन बे गोबांथार भटआव देरहालांगोन बेयो रोखा जोङो BPF नि सरन बर' बिथाङाथ' हिसाबाव गैखाला दायो जोङो कन्टेस्टआ जागोन जितु किसानजों आंजों बेनि गेजेराव आङो दिनै BJP निफ्रायबो दिनै जिखिनि जों आंखौ अनसायग्रा बेखिनि गोबां भटार्सआ आंनो भट होगोन बे हिसाबै आं जितु किसानखौ गोरलैनो फेजेननो हागोन बे रोखा आंनि माने रानार्स आप जागोन आङो देरहागोन BPF माने बेसेबां पजिशनाव थागोन नोंथां बायदिब्ला बिथांमोना तीन नाम्बाराव थाहैगोन बिदिब्ला नोंथांनि देरहानाया रोखा रोखा थारैनो